खुलुमबाय बयखौबो डिउटि जोबनानै जोंना मैगं गैलामोन, बेखायनो जोङो बाजाराव फैब्रबनांगौ जाबाय। अखा बोथोर जा बानाय मोन्दोंमोन होमब्लाबो फैबाय। मैगं आरो बिदिनो फिसा फिसा नांगौ बुस्थुखौ जों बायनानै फैदोंमोन। अखा बोथोर जि लामनो जा दिगदार जानायखाय दिरुंबो नांगौ जादोंमोन जोंनो। नै जों दिरुं बायगासिनो दाम खमनि। जों फुटपाथाव जिरायनायनिफ्रायनो लाबाय आरो लोगोसे खाथियाव गलफुर दङमोन, गलफुर आरो तासखुन्दु बेखौ जों बायदोंमोन आरो बिस्कुटबो गैलामोन जोंना। जों बिस्कुटबो बायदों। जों बिस्कुटखौबो बन बिस्कुटखौसो जायो। फुङावहाय ओंखाम उखैबा डिउटियाव मालाबा ओंखाम संनो लेट जाबोला जों बन बिस्कुटखौ साहाजों जानानै डिउटि खालामो। माने ओंखाम थबनो उखैया जेथिया डिउटिया ब्रेक जायो होमबानिया जोङो बे टाइमाव ओंखाम संना जायो। बेखायनो जों बनखौनो लानो होननानै जों बन बायदोंमोन। बन आरो बिस्किट बायखांनानै जोङो मैगं बायनो थांदों। नै पियासबो गैलामोन। पियास गैयाबा मैगंफ्रा गोथाव जाया, बेखायनो पियास गार्लिकफोरखौ जों बायदों। मैगं बायबाय। मैगंफ्राबो गासैबो मुलि होनाय गोजा। गामियाव थाबासो गामिनि मुलि गैयि न'आव गायनायफोरखौ मोनजायो। दा उपाय गैया, बायनानै जानांगोन। आलुआ एसे दाम खममोन, दाम खमखाय एसे लाबाय। गासै बाजार जाखांनानै जोङो आइसक्रिम जानो होननानै जों आइसक्रिम बायदों। आइसक्रिम बायखांनानै जोङो नै रिक्सा गाखोबाय। दा थांगासिनो गासैखौबो मैगं बाजार आरो जि नांगौखौ बायखांनानै जों थांगासिनो। उपाय गैया, बाबाबो बायनानै जानो गोनां जायो गाव हारसिंनो खरसा खालामनानै। आंबो बायना होग्राबो गैया नालाय, बेखायनो बायनानै जाफैयो। गाव हारसिंनो बाजार खालामनानै जानो गोनां जायो। मोननै सका मोनो, बे मोनसे सका बारबानो जों थानायखौ मोनो। जों बारा ओंखारनाय जाया। जोंनिया बेनो अफिस, बेनो थानाय। जों बांसिन जोंनि मेमजों ओंखारनाय जायो। जितु जोङो बेवहाय जायगाखौबो बारा मोजां मिथिया। अबसे गोबाव जाबाय दायो मिथिबाय। नै लोगोआ आइसक्रिम जागासिनो। नै बिथिं आरो मोनसे लामाथिंबो थांजायोमोन, बिथिं ससे बिथिं थाङासै, खिन्थु जोङो स्ट्रेट थांदों। नै मोनालायबाय जोङो। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।